2 मिनिटनि सिगां मोनसे लाजिथावना खौरां सफैदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना गावनि हौवायानो गावनि हिन्जावखौ लन्थं खुनानै गामिनि लामा गेजेर गेजेर दिरुंजों खानानै घसीटके माने बुद्रुदों रायजो राजा नोंथांमोन। आरो दान्दिसे उनाव नोंथांमोननो होनो थांगासिनो दं फुल आपडेट। मानोना माखासे बर' सिख्लाफोरा दैसायाव अमा बिबु सुनाया आफाङाव एबा आफांनि मानसिफोरनि थाखाय गोबां खहा गोनां जादों। बेखौ दान्दिसे उनाव नोंथांमोन दिन्थिगासिनो दं। दोनब्रा माइसिफ्रा बिबारा नै बांकोफोरा बिबौखौ सिन्थाय गारा इसोरो मैया बुद्रु बुद्रु लाना फैनानै दिनै मा खालामफायाखै इसोरनो मानो मार समायसोदों नोंसोरखौ अमा बेफारि जानो सोरबा बिबौसोनबो नांगौबा लांफाय नै देन्जार साफा साफा सिख्लाफोर दोङो नै सासे सासेयाव माबाजोबगोन बाला हरजोबगोन नै बिबौखौ सिन्थाय गारा इसोर एसे गोदोर दैमायाव सुनबायदोंमोन इनो सिगां थिखानाङा दे माबार दे जानोखौ रोंदोबा मानो मावनो हाया न' नोंसोर मुगैलाया न' सुनो आं मोजांसो मोनसियो मोजां मोनसियो आं सुनो खारबाय नामा इसे सुनाव र' सफाय थिफाय जोंनिथि इमान साफा सासे मास्टारजों आरो फरायसुलिजों गाज्रि खामानि मावनानै सीसी केमेरायाव बन्दी जाबाय। बेनि उनाव हमजाबाय रायजो राजा नोंथांमोन। नैबे स्क्रिनशटआव नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। जाथाया जोबोद दुखुनांथावना आरो गोसोआव नांथावना रायजो राजा नोंथांमोन। मानोना बारग' एनडिएफबि रंजालु मोसाहारिया हियारिं फैदों होननानै थानायाव थांदोंमोन आरो सानसे एबसेन्टनि थाखायनो बा सानसे एबसेन्ट जादों होननानै फिन खनसे थानायाव एबा जेलाव जोबनानै दोनजाफिननाया बियो जोबोद दुखुनांथावना आरो गोसोआव नांथावना। जायनि थाखाय बिसिया दुखुनि गेजेरजों दुखुजों खावलायदों। मानोना बिटिसि गोजोन सुक्ति एबा पिस एकर्ड जानायनि उनावबो दिनै बारग' एनडिएफबिफोरा गोजोनै थानो मोनाखै, गोजोनै उन्दुनो मोनाखै। दा बे जाथायखौ फोरमायदों आरो बे बिसिया खावलायदों जाहाथे बारग' एनडिएफबिफोरनि जेसेबां केस दङ जोंनि बिटिसि सरकार बिटिसि गभर्नमेन्टनिसिम खावलायदों खर' गंग्लायै बिथांनि बिसिया खावलायदों जाहाथे केसफोरखौ रायलायनायनि गेजेरजों फोजोबनानै होनो थाखाय खावलायदों।